हाग्रामा बायदि जोङो बालायाव न' लुग्रा नङा जों अन्थायावसो न' लुयो। बिएससिआ गाहाय थाखोआवमोन बिनिफ्राय एसे गोजौ थाखोआव जोंहा बिटिसि मोनदों आरो बिनि एसे गोजौआव दिनै बिटिआरखौ मोननो हादों। जे दिनै पुलिस आरो एसपि आरो डिसि बिटिसि बिएससिआव पुलिसखौ बाहायनो मोनामोन, पुलिसनि सायाव जेबो बुंनो मोनामोन, डिसिनि सायाव जेबो बुंनो मोनामोन। दिनै 6 सिडिउल काउन्सिलफोर दङ जेराव डिसि एसपिखौ जेबो बुंनो मोना। जोंनियाव नाथाय नैबे गोरोबथानि गेजेरजों जोङो एसपिफोरखौ सोलायनो हानाय जाबाय, डिसिखौ गावनि खामानियाव बाहायनो हानाय जाबाय। बे गोहोफोरखौ जोङो मोनबाय। बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों आउट अफ बिटिसिआव थानाय बर' फिसाफोरखौ पलिटिकेलि डिभाइड खालामनो नाजानाय, पलिटिकेलि डमिनेट खालामनानै इउज खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन फैबाय थानाय समाव। प्रमद बर' बिथाङा मा बुंदों जे सासे डिसिखौ, सासे असिखौ, सासे एसपिखौ गोसोबायदि अर्डार होनानै खामानि मावहोनो हायो, गोसोबायदि बेनिफ्राय बैसिम माने दैथाय हरनोबो हानाय माने गोहो दं जाहैबाय। नाथाय दिनैयो जों प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायखौ दिनैयो 4 इयार्सनिबो बांसिन नायबोबाय। बिथांनि बे 4 इयार्सनिबो बांसिन बिटिसि गभर्नमेन्ट सालायबोनायाव दिनैयो जों गावबा गावनि मेगनजोंनो जों दिनै फोरमान मोनदों आरो जों नुदों। दिनै थारैनो प्रमद बर' बिथाङा गावनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेनबोनाय समाव सासे डिसिखौ, सासे असिखौ, सासे एसपिखौ गोसोबायदि खामानि अर्डार होनानै मावहोनो हादोंना? बेनि उल्थायै जों दिनै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बिटिसि एरियायाव माखासे खामानिफोरनि डेभेलपमेन्टनि थांखिफोरखौ मावनो जुदि लायोब्ला बै खामानिफोरनि एगेन्स्टआव सासे डिसिनाव थांनानैसो पारमिसन, साजेसन, अर्डार लानो गोनां जानानै फैयो। दिनै सासे डिसिखौ जोंनि बिटिसिनि दानि अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय गभर्नमेन्टनि एमसिएलएफोरा सार होननानै गाबज्रिनांगौ जानानै फैयो। सार होननानै जोंनि बिटिसि ओनसोलनि माखासे खामानिफोरखौ लानानै दिनै बिसोरो सावरायग्रोनो गोनां बायथ' जानानै फैयो। अब्ला दिनैयो सासे डिसिनि सेराव थांनानैसो जोंनि बिटिसि ओनसोलनि खामानिफोरनि एगेन्स्टआव सावरायग्रोनो गोनां, पारमिसन लानो गोनां, साजेसन लानो गोनां जुदि जानानै फैयोब्ला दिनै आसाम स्टेटआ थोंजोङै नङाब्लाबो इनडाइरेक्टलि जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ गादबनानै सालायगासिनो दंना गैया रायजो राजा नोंथांमोन? दिनै सालायगासिनो दङ। दा दिनै फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनखाबोनाय जा एसेब्लाबो पलिटिकेलि एडमिनिस्ट्रेसन गोहोफोर दंमोन, बैफोर गोहोफोरखौ जों लाफिनोब्ला बबे मोनसे लामाजों, बबे मोनसे खायदाजों जों ब्रेन बाहायनानै लाबोफिननो हागोन, बेफोरबायदि माखासे इम्पर्टेन्ट प्लेन पलिसिफोरखौ लानानैसो दिनैनि ए टु जेड जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफ्रा इउनाइटेड जानानै साननांगौमोन। नाथाय दिनै जोंनि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जों मा नुनो मोनगासिनो दङ? गावजों गावनि गेजेराव जोंनि बर' हारिनि माखासे जारिमिनारि जालांनाय बाथ्राफोरखौ सोरनावबा जाबसिनानै, सोरनावबा दायनिगिरि खालामनो नाजानानै गावबा गावनि पलिटिकेल प्लेटफर्मखौ स्ट्रं खालामनो नाजानायखौ जों दिनै नुगासिनो दङ। आरो जोंनि हारिनि गेजेराव अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे गभर्नमेन्टनि माखासे पलिटिकेल लिडारफोरखौ जों नुदों जे ओरैबायदि माखासे बाथ्रा बुङो जायफोर बाथ्राफोरानोखि माने गनायजाथावना नङा। दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेनबाय थानाय समावनो चिरां डिस्ट्रिक्टआव जोंनि बर' फिसाफोरनि न'फोरखौ बुख्रेब सुख्रेब इफेक्सन खालामनायखौ जोङो खेबनै नुनो मोनबाय। आरो फैयै फैयै अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर होननाय मोनसे एरियानि सिङाव जोंनि बर' फिसाफोरखौनो इफेक्सन खालामनो थांनाय माखासे नुथायफोरखौबो जों नुनो मोनबाय, जेराव फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे मानसिफोरजों जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि बर' फिसाफ्रा एसे दाङाबाजि जालायनायाव जोंनि बर' बिमा माहारिखौबो बुनानै पानिशमेन्ट होनायखौ जोङो दिनै नुनो मोनबाय। जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बे समाव जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ, बिबानगिरिफोरखौ बेनि एगेन्स्टआव गसंथानानै बाथ्रा बुंनायखौ जों दिनै नुनो मोनदिया। मानो? दिनै बिथांमोना मानि थाखाय बै जोंनि बर' फिसाफोरनि इफेक्सन खालामजानायनि अलखदनि समाव बैफोर खामानिनि हेंथायै दिनै गसंथानानै मानो बाथ्रा बुंफैनो गोहो मोनदिया? जाहोना मा? जेराव बिटिसिनि दानि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा मा बुंदों जे बिएलटिनि बेनाराव बिपिएफआ जोनोम जादों, एबसुनि बेनाराव इउपिपिएलआ जोनोम जादों आरो एनडिपिफोरनि बेनाराव मोनसे गोदानै पलिटिकेल हानजा जोनोम जानो थांगासिनो दङ। जेराव दिनैयो एबसुनि बेनाराव इउपिपिएल पार्टिया जोनोम जादों होननाय बाथ्रानि सायाव जों दिनै बेखौ बुंनो हायो, दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौ सोरबा लिडारनि बेक्तिगत खामानि मावनो थाखाय बबेबा मोनसे पलिटिकेल हानजाखौ
जोनोम होनांगौनि थाखाय जोनोम होनो थाखाय बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टीनि खामानि मावनो थाखाय बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दानानै होनाय जादोंमोन नामा हा दानानै होनाय जादोंमोन जेराव दिनै एबसुनि बेनाराव इउपिपिएलआ जोनोम जादों होननानै बुंदों दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव बायदिसिना रोखोमनि प्रब्लेम इस्युफोरा जानानै थांबाय आरो जाबाय दङ दा जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरनि एगेन्स्टआव सिगाङाव गसंथानानै बाथ्रा बुंफैनो थाखाय दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा सम गैया नाथाय बिसा मायाव सम दङ जेब्ला इउपिपिएल पार्टीनि एगेन्स्टआव सोरबा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टीनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा फिल्डआव केम्पिं खालामनानै बाथ्रा बुंहैयोब्ला बाथ्रा बुंब्ला बैफोरनि गुबुन पलिटिकेल पार्टीनि लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ होसोनाय जागोन दम होनाय बुनाय जागोन बायदिसिना रोखोमनि बाथ्राफोरखौ माने थाबैनो ससियेल मिडिया निउज पर्टेलनि गेजेरजों बाथ्रा बुंफैनाय एक्सन लानायखौ जों दिनै नुनो मोनो दा दिनै साननानै नायदो दिनै लामायाबो जों मोखाङाबो जों साननानै नाय लामायाबो जों मोखाङाबो जों साननानै नाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जा संबिधानफोर दङ जा नेमखान्थिफोर दङ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ लानायनि सिगाङावहाय जायफोर समायखिराफोरखौ लानाय जायो बैफोर समायखिरा लानायफोरखौ दिनै दानि माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा मिस इउज खालामगोना खालामाखै मानहानि खालामगोना खालामाखै बुं बुहुमनि गासैबो साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोन दिनै बुं जायनि थाखाय दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा बर' फिसाफोरखौ माखासे इलिगेलि पलिटिकेल पावारफोरखौ बाहायनानै गादबनो थांनाय बुहैनाय बायदिसिना गाज्रि थासारिखौ नुयोब्लाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै माखासे पलिटिकेल पेकेजजों पलिटिकेलि बेन्दोंजों खाजानानै दोननाय दैदेनगिरिफ्रा दिनै माहारिनि जानानै सम बायदियै गसंथानानै बाथ्रा बुंनो हाला मानो व्हाय दिनै जोंनि बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि बर' माहारिनि आद्रा थानाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों मालाबाबो जाफुंहोनो हाया दिनै जोंनि माहारिनि साफ्रोमबो माहारिनि सेन्टिमेन्टेल गोनां लिडारफोरा फैयै बबेबा मोनसे स्टेजआव पलिटिकेल पेकेजजों पलिटिकेलनि बेन्दोंजों खाजाना दोनजानानै दिनै मा खालामनो सानखो जेबो गैया गावबागावल' माबा मोनसे बेनिफिट जागोन रां आरजिनो हागोन गावबागाव लाइफखौ दान्दिसे सम लाक्जारि लाइफ स्टाइलाव नोङो जालांनो हागोन बेनिफ्राय जेबो गैया दा फैबाय थानाय समाव जोंनि माहारिनि इयुन जेनेरेसनफोरा बेबायदि स्टेजावनो फैनानै गावबा गावनि जिउखौ दैदेनलांबाय थानोसै नामा दा बेफोरबायदि गोबां रोखोमनि माखासे सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ दिनै साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे संबिधानफोरखौ माखासे गोहोफोरखौ सोरबायदि दैदेनगिरिनि दैदेननाय समनिफ्राय मिस इउज खालामबोदों जों दिनैनि बे थासारिखौ नायोब्ला जों एसेब्लाबो हमदांनो हायो आरो जों बुंनो हायो दिनै जेराव स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि माखासे ओरैबायदि सानैसो ननसेन्स लिडारफोर दङ जायफोर ननसेन्स लिडारफोरा गावबा गावनि व्यक्तिगत पार्सनेल प्रब्लेमफोरखौ दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव सोरबा पलिटिकेल लिडारजों माने फाइट खालामनोसो पलिटिकेल फिल्डआव माने स्टेन्ड खालामफैदों आरो बिसोर मा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै इउज खालामदों आरो इउज खालामबोबाय दङ आरो फैबाय थानाय समाव बिसोर माने इउज खालामलांबाय थानो थाखाय बिसोरो थाग थियारि जानानै दं दिनै फैबाय थानाय समाव बुहुमनि गासैबो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आं मोनसेल' बाथ्रा खावलायगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुआ सोरनिबा व्यक्तिगतनि थाखाय सोरबा पलिटिकेल हान्जानि थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय दानानै होजानाय जायाखै दा बे बिथिंनि सायाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा नोजोर होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव दा समाव सोर बायदि बिबानगिरिफ्रा बिबान लानानै दङ आरो बिबान लानानै जोंनि बर' हारिनि माखासे अलखति समाव बिसोरो सम बायदि गसंथानानै खामानि मावाखै बाथ्रा बुंफैयाखै जों बेफोरनि सायाव गासैबो बर' माहारिनि बर' फिसाफ्रा ज' जानानै इउनाइटेड जानानै जों सावरायोबा मोजां जागोन नामा नङाब्ला बेफोरबायदि स्टेजाव जों जुदि थांबाय थानांगौब्ला आरो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद माहारियारि आफादखौ बेफोरबायदि पलिटिकेल बेन्दोंजों खाजा होजानानै पलिटिकेल खैसाराव गब' होजानानै सालायलांबाय थानांगौ जायोब्ला जोंनि बर' हारिया फैयै मोनसे समाव ओरैबायदि अलखदनि समाव गोग्लैगोन नायना लाखा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन एसे गोथौ गोसोजों सानजो आंनि बे थौले मेलेमजों सानदांनाय बाथ्राखौ दिनै आं आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव आं शेयार खालामबाय थायो मिथिबाय बे आसाम स्टेटआव जेसेबांखिनि ट्राइबेल हारि दङ आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारि जों मालाबाबो सान्थि गोजोनै थानो हानाय नङा आरो थानो हागोन जोंनि हारिनि जायफोर सेल्फिश दालालि गुनजेट साइज आखुनि लिडारफोरा बै एन्टि बड' हारिनि लिडारफोरनि आफाखौ सिङाव थानानै सोलास्लिमनानै जोंनि बर' हारिनि मोजां सिमां सुजुग्रा जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्टेलखौ लानानै बाथ्रा बुंग्रा बर' फिसाफोरखौ फोजोबस्रांनायनि
माखासे डार्टी थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकल गेम प्ले इस्युखौ बिसोरनो सोनानै होबाय थायो जायनि थाखाय थांनाय बै समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बर' हारिखौ लानानै सिमां सुजुग्रा बर' हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै बाथ्रा बुंग्रा मोजां मोजां गोरों गोरों दैदेनगिरिफ्रा बर' फिसाफ्रा गोबां जिउ बावसोमलांनांबाय आरो फैबाय थानाय समाव एन्टि बड' हारिनि लिडारफोरनि आफाखि सिङाव थानानै बिसोरनि खिथुनि सुनाय दैखौ लोंबाय थानानै गावबा गावनि बेसेनखौ मिसइउज खालामनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि बेसेनखौ फानग्रा जेसेबांखिनि बर' लिडारफोर थागोन अब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिनि बिखायाव बेफोरबायदिनो पलिटिकेलि गाज्रि बारहावाया सोमजिनो सुजुग आरो सुबिदा लामा मोनबाय थागोन दिनै टटेलि 1971-72 आरो बेनि सिगाङावहाय जों दिनै रोखा फोरमान मोनो आरो बुंनो हायो गासैबो माने बेलेग गुबुन रायजोनिफ्राय खारबो सिखावै जोंनि हायावनो दखल खालामनानै जोंजोंनो दावहा नांबावो जोंनि बर' बिमा माहारिखौनो जिनाहारि खालामनो नाजायो जिनाहारि खालामनानै फोथैयो आरो दिनैसिमबो जिनाहारि खालामबाय दङ नायदो दिनैयो गुबुन हारिफ्रा गुबुन रायजोनिफ्राय फैनानै जोंनि हायाव दिनै कब्जा खालामनानै दङ आरो दिनैयो जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दिनैनि बे समसिमहालागै जोंनि हारिनि जेसेबांखिनि लिडारफोर दङ सासेबो लिडारा बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबोआखै मानि थाखाय मानि थाखाय बुंनो हायाखै जेरावनोखि गोजौ बिजिरसालियाबो अलरेडी माने अर्डार हरदों इफेक्शन खालामनो थाखाय बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हायाव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा अबैध भाबै दखल खालामनानै लाबोदों बैसोरखौ इफेक्शन खालामनायनि अलरेडी कर्टनिफ्रायबो अर्डार फैयो डिसिनालागै फैयो डिसिया नायबिजिरनानै थाङो नाथाय मा खालामनो हादों जेबो खालामनो हायाखै अर्डार फैनायावबो बिसोरखौ माने इफेक्शन खालामनो हायाखै बे जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि हानि थाखाय जों सेखा जं रुवा लानानै दावहा नांनांगौनि गोनांथि गैयाना बेखौ गभर्नमेन्टआनो बानायना होनांगौ मानो दिनैयो होमब्ला ए टु जेड जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा बे मोनसे खामानिखौ मानो नोंसोर इउनाइटेड जानानै बै आसाम स्टेटआव बै इन्डिया गभर्नमेन्टआव मानो टेबोल बुनानै बाथ्रा बुंनो हायाखै दिनै मानो बाथ्रा बुंनो हायाखै जेराव दिनैयो स्पेसियेलि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनि बाथ्राखौ बुंनि बिथाङा दिनै सासे केबिनेट मिनिस्टार ना रायजो राजा नोंथांमोन बिथाङा सासे मिनिस्टार दिनै बिथाङा मिनिस्टार पस्टआव थानानै जोंनि बर' हारिनि जेंना जेथोफोरनि सायाव फंबैसे एगेन्स्टआव गसंथानानै बे आसाम एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनाय नुदोंना रायजो राजा नोंथांमोन दिनै अब्ला जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ लानानै पलिटिकेल सियारखौ आवग्रिनानैल' बै सियाराव जिरायनानैल' नों गावखौनो गाव लेभेल एटिट्युड दिन्थिनानै मा जानोब्रा पलिटिकेल पावारखौ नों आखायाव लानानै लेभेल दिन्थिनानै मा जानो नों माव जोंनि हारिनि गांनाय उखैनाय प्रब्लेम इस्युफोरखौ बाथ्रा बुंहैथों होननानै खामानि मावहैथों होननानैसो दिनैयो नोंसोरखौ साफा साफा लिडार खालामहरदों नाथाय जोंनि माहारिनि नांगौनि समाव माहारिनि प्रब्लेमनि एगेन्स्टआव जों बाथ्रा बुंनायखौनो नुवाब्ला अब्ला फैबाय थानाय समाव जों माबोरैहाय सापर्ट खालामनो जों माबोरैहाय सापर्ट खालामबावनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों बे आसाम एसेम्ब्लि न' सिङाव टेबुल बुनानै जोंनि माहारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ जों बुंनो हायो नाथाय बुंनाय नुवाखै आरो स्पेसियेलि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बाथ्राखौ बेवहाय टेबुल बुनानै बुंनो हायो अर्डार फैदों अर्डार फैनानै माने इफेक्शन खालामनो हायाखै मा खारनाव दिनै गुबुन रायजोनिफ्राय बारै हरनि समाव जोंनि एरियायाव हाबनानै जोंनि हाखौ दखल खालामनानै थाफैग्राफोरासो जोंनि बिटिसिनि पलिटिकेलि माने भट बेंक जानानै दङ बिसोरसो जोबोद इम्पर्टेन्ट दिनैयो बै गुबुन रायजोनिफ्राय फैनाय गुबुन हारिफ्रासो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेलि रुलिं खालामनो सुबिदाबो मोनदों नायदो बेसे माने गौरबनि बाथ्रा बै गुबुन हारिनि थाखाय दिनैयो जोंनि बर' फिसाफोरा हाजार लाख जोंनि बे बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमलांबाय बैसोरनि बेसेननि थाखाय दिनैयो बिएसि बिटिसि बिटिआरआ जोनोम जाबाय नाथाय बेफोरबायदि जोंनि बर' फिसाफोरा जिउ बावसोमलांनाय बैसोरनि बेसेनखौ दिनैयो जोंनि ए टु जेड पलिटिकेल लिडारफ्रा सनमान लाखिनो रोङाखै मिथिबाय आरो बेनि गेजेराव सोरबा पलिटिकेल लिडारा सनमान लाखिनो थाखाय सानदोंब्ला बै लिडारनि सिमां थांखिखौ थेर बेथेर खालामग्रा बर' लिडारबो दङ रायजो राजा नोंथांमोन दिनै बेफोरबायदिबा माबोरैहाय इउनाइटेड जागोन मालाबाबो इउनाइटेड जाया दिनै थांखिया मोनसे मावदों मोनसे नंगौना नङा थांखिया मोनसे मावदों मोनसे बेसे लासिंसिंनि बाथ्रा बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला मानगोनां बिएलटि ब्रादार्समोननि बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो
पलिटिकेल रुलिंखौ लाबोजेननो हादोंमोन जेराव मानगोनां हाग्रामा महिलारी सारा 17 इयार्स बीटीसी गभर्नमेन्टखौ सालायबोदों बिथांनि बे 17 इयार्स बीटीसी गभर्नमेन्ट सालायबोनायाव गुबुन हारिनि डार्टी पलिटिकेल इशुआ जोंनि बीटीसी पलिटिकेल सिस्टेमाव हाजार बार नाजासेयावबो मालाबाबो गोहोम खोख्लैनो हायाखैमोन आरो गोहोम गोग्लैहोनो थाखाय मानगोनां हाग्रामा महिलारी सारा मालाबाबो चान्स होबोआखैमोन सिदा बाथ्राखा जों दिनै गोग्गायो लिडार जानोब्ला पलिटिकेल लिडार जानोबा मानगोनां हाग्रामा महिलारी सार बायदि जा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारा गुबुन हारिनि पलिटिकेल पार्टीखौ एलायन्सआव लाफानानै बीटीसी पलिटिकेल सिस्टेमखौ दैदेनलांनो थाखाय थांखि लादोंब्लाबो बे बीटीसी पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजोंनो गुबुन हारिनि पलिटिकेलखौ गादबनानै डमिनेट खालामनानै माबोरैहाय सालायलांनांगौ बेनिबो फर्मुलाया बिनाव दङ मिथिबाय बिनि थाखाय जों दिनै गोग्गायो लिडार जानोब्ला मानगोनां हाग्रामा महिलारी सार बायदि जा मा पलिटिक्स खालामदोंलाय मानगोनां प्रमद बर' नोंथां दिनै मा पलिटिक्स खालामखो थांनाय मोनसे समाव नोंथाङा गोबाव सम हारिनि थाखाय माने स्ट्रागल संग्राम खालामबोनाय सासे दैदेनगिरि जाय समावनोखि नोंथाङा गुबुन हारिनि माखासे जारिमिनारि बाथ्राफोरखौ दिनै बर' फिसाफोरनि खोमायाव खोनासंनानै गोसोफोरखौ फोजाखांबोनाय लिडार नाथाय नोंथाङा दिनै जोंनि बे बीटीसी पलिटिकेल सिस्टेमाव फैनानै बै गुबुन हारिनिनो आफादनि सिङाव थानाय जोंनि बीटीसीखौ सालायहोजागासिनो दंना आरो बे थांनाय बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजोंहाय मानगोनां एनजिअ ब्रादार्सफोरखौ उदां फोथाराव लाबोनो हादों जों जोबोद गोजोनदों नाथाय बे बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों बीटीसी एकर्डनि गेजेरजों लाना फैनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ मानो खोमानानै लाना फैनाय आरो माखासे राइट्स मोनथायफोरखौ दिनै मानो फाननानै फैखो बेसो जादों जाल्लाया बेसो जादों बे बिटिआर एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ ओरैबायदि पलिटिकेल दौलेङाव खानानै दोनबाय बे दौलेंनिफ्राय जों मालाबाबो बासायनो हाया बैजों जुदि लामा मोनोब्ला बै मोनसे लामा गोथेगोन बैजों जुदि थाङोबा बै मोनसे लामा गोथेगोन बेबायदि दा बेफोरबायदि गुबुन हारिनि पलिटिकेल सिस्टेमजों गादब जानायखौ जों जुदि फैबाय थानाय समाव बीटीसी पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों रैखा खालामनांगौब्ला जोंनि बर' हारिनि नखराव थानाय मोननै ओनसोलारि हानजा बिपिएफ आरो इउपिपिएलआ खौसे जानानै बीटीसीखौ सालायनानै बै गुबुन हारिनि आथिं सिंनिफ्राय उदां खालामनो नाजानांगोन आरो जुदि खौसे जायाब्ला स्पेशली खौसे जायाब्ला थोंजों बाथ्राखा सिदा बाथ्राखा दिनै मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि आखायावनो जोंनि बीटीसी पलिटिकेल सिस्टेमनि पावारखौ रायजो राजाफ्रा दिनै जाबसिननानै होनांगौ फैबाय थानाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारी सारखौनो बीटीसीनि सीएम खालामनांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं खिन्थु सिदा बुंखाबाय दिनै जोंनि बीटीसी पलिटिकेल सिस्टेमाव एसेब्लाबो जोंनि माहारिनि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ लाखिनानै पलिटिकेलि सिंजों खामानि मावग्रा खामानि मावबोनाय पलिटिकेल लिडार होननानै बुंब्ला मानगोनां हाग्रामा महिलारी सार अनलि वान आं सिदा बुंखाबाय दै बेवहाय बुहुमनि साफ्रोमबो मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोना बाथ्राखौ एसे बिजिरनानै नायदो खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि